Good morning and गासैनिसिमबो happy बैसागु मोनफैलायबाय रंजालि बैसागोआ दिनैहाय 1 तारिख आरोना बेनि थाखायनो जों माने एसे गामियाव आमाय आनै जेसेबां दङ आबौ मोनदों बिसोरखौ खुलुमहैनो नागिरदों आरोना दुगैनानै लाबाय ओमफ्राय खर'फोरखौ माने मोजां लानायखाय आरोना थाव जेबो फोनाखै 1 तारिख बाथायथ' बेफोरबायदि नियम नुखायोना गोदोनिफ्रायनो नुखायो आबै आबौनि दिननिफ्रायनो नुखायो माने गोदोर मानसिफोरखौ सनमान खालामनाय आरोना 1 तारिख बाथाय खुलुमनांगौ मानो होनबाथाय गोदान बोसोर नालाय बेयो गोदान बोसोराव माने बयखौबो माने सनमान खालामनाया मोजां आरोना मानो होनबाथाय बोर लानाया मोजां आरो ओइ नै सासेया माने दाबो ओंखाराखै ओंखारबाबो दहाय फुङावनो ओंखारदों माने ओंखाराखै माने नै सना गालांसै ओमफ्राय नै दाख्लै आं बुंदोंमोन ना मादारनो लाबोनाय दख'ना बेनो आरोना ओमफ्य दा मादारनो होनोसै बेनो मिलायदो आरो फै दस रानाय गैयाना तप्तिं गोलैगासिनो उनथिं एकदम मैया मुसुखौ फुजादोंमोन नायनि साइकेला खाफालाव सेस माबा जाजोब्बाय ओमफ्राय फैसा मोनबाय फैसा ओमफ्राय आइखौ खुलुमखांबाय एबार थांनोसै गयबारिनि गामियाव आरोना खाथिनि गामियावनो ओमफ्राय बिसोरखौ आमाय आनैमोन दोङो साबेसे दोङो बिसोरखौ खुलुमनानै लानोसै आरोना ओमफ्राय दा खुलुम फैसा मोनसिगोनलै ओंखायनो जानांगोन होनना सानदों एकदमबारे बिसोरनो बिहु फालि आर'नाइ ओमफ्राय गस्ला लादो आरोना आनैमोननो बेहायनो लानाय जादों आरो बारा गैया नालाय आमाय आनै इसोर साबबासो दोङो ओंखायनो गांबासो लानाय जादों आरो बे बोसोरल' नङा आरोना जों प्रत्येक बोसोरै खुलुमखायो नुखाबाय थायो खोमा थांनाय बोसोरै खुलुमदों खोमा नोंथांमोना थांनाय बोसोरै खुलुमाखै नामा थांनाय बोसोरबो खुलुमदोंथ' मादार आरो फादारखौ ज' लानानै खुलुमनो गोसो जादोंमोन आरोना ओमफ्राय दा फादारा गैया गोजानाव खामानि मावनो दोङै नालाय बेनि थाखायनो खुलुमनो मोनदिया आरोना दुखु नाङो ज'नो थाबाथाय माने ज'नो खुलुमनो मोनबाथाय मोजां जायो आरो गोरिब जिउ नालाय जोंना दुखिया जिउ बेनिखायनो मोनबाय थाया बिमा बिफाखौबो खामानि मावनानैथ' जानो गोनां जायो नालाय जोङो बेनि थाखायनो माने उपाय गैयियाव न' गारनानै थांनो गोनां जायो आरो मोनसिगोन आरोना न'आ नैबेनो न'आ नै नुहुरनाय नै मोनफैबाय एसे फुजा खालामगासिनो बोरायलाङा आमाया न' गैया आरोना ओंखायनो दसे नेथ'नोसै बेखौ गामियाव माबानो आरोना बाथौ दुमनो थांदों लिंनो थाखाय थांदों माने ना ओमफ्राय दसे नेनोसै फैबाथाय खुलुमसै आमाया मोसानो ओंखारदोंलै आंखौ सोर खुलुमफैदों होनबालाय आंखौ खुलुमबावा माने 20 थाखा होगोन आङो आबौआ फुजा होगासिनो जासिगोन बारा गोबाव गोलाव जाथारथो गावनाङा दे जाबाय Saya akan searching di mereka. Yang isu saya, dapat bisa dari kau. Kami sebelum berjalan, kami cukup. Di sini untuk kata, nanti kebulan ada orang esok yang malam mau pindah tu, ada kau searching bagi resource saja. Biasanya orang esok tak punya, angin orang esok tak ada. Apa berebatin lo? Saya bagi kenal. Cuma ayunan ada. So, ini macam apa? Oh, benar bangun dulu. दा आरो आमाय गिदिर इसानाव फैदो आरोना दा आमाय दुगैदोंनो नेथ'नोसै ओमफ्राय नेथ'नानै सानैखौबो ज'नो खुलुमखानोसै आरोना
नोंसोरनि गासैबो साननाय हनायफोरखौ जाबायदि मावनो गोसोआव थादोंमोन जाबायदि आसा खालामदों बेफोर अराय सम आफा इसोर बोराइ बाथौनि सिगाङाव खर' गंलाया आर'ज गाबोदि नोंसोरनि गासैबो साननायफ्रा जाफुंगोन होननानै दहय बे आफा इसोर बोराइ बाथौनि खुलुमना लाजोब्बाय आरोना जेसेबां खुलुमनो होनदों गासैबो खुलुमजोब्बाय ओमफ्राय दानबा थांबाय थानोसै जों गथ' गाबदों होनना बुंदों दहायनो थांदोंमोन मेथाइखौ थांग्रोदिया माने आंखौ नेबाय थायो माने दाना खुलुमखांजोब्बाय आरोना गासैखौबो ओमफ्राय दानाबा थांबाय थानोसै न'आव ओमफ्राय बिदिनो सनायाबो हारसिं जायो नालाय हारसिं जायो माने आइआ लागासिनो आरोना ओमफ्राय आरो बिमाबो नांगौ जायोना दा एसे गथ' उन्दै नालाय एसे गोबाव जाबाय आधा घन्टासोआनो जाबाय माने गासिबो बाथौ दुमसावजोबदो आरोना ओमफ्राय दा साना जानो लिंहरदो दाबो साना जानो फैनांगोन दायो ओमफ्राय एबारनि बैसागुआनो बेफोरबायदि आरोना बयनिबो बैसागुनि सिगां बाथौ दुमना लाजोबनांगौ नङाबा माने सुवा जायो बेफोरबायदि जेनेबा रायजोफोरा हामनाय नङा आरोना बेफोरबायदि सान्दुंफ्राबो हेभि डेन्जार हेभि जादों माने ना सान्दुं बिराद गोसा जादों माने दा अयथासार सान्दुं गोसा जादों माने बैसागु बोथोर नालाय औ अखा हाबा मोजां मोनगौमोन मानो होनबा देग्लाय मोसाया नालाय सल'फोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय बोनाखै आरोना भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला आं भिडिअखौ बेसिमावनो दोनसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय